खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बारग' BLT वेलफेयार ससाइटिया हाग्रामा महिलारिखौ BTCनि बिसायख'थियाव देरहासारनायनि थाखाय साबायखर बावो। मुसलपुराव बड'फानि मुसुखाखौ बुफायदों। मुसलपुर दखरा ABSUआ गोख्रों रावजों सोंखारिदों। पाकिस्ताननि कुवेटायाव मोनसे गोहोगोरा बेरफ्रुनायाव सा 13 सुबुंनि जिउ खहा आरो सा 32 जोखोम। गोबां जोलैफोरनि गेजेराव मान बावनाय। बरसापारा स्टेडियामाव रिंखांदों जुबिन गार्गनि मेथाइफोरा। जुबिन गार्गनि हांगारा जरहाटसिम सौहैबाय। दिनै 1 अक्ट'बरनि फुंनि 7 रिंगानिफ्राय रायजो राजानि मान बावनाय। साहा बागाननि मावथिफोरा तिनिसुकिया आरो डिब्रुगड़आव मोनसे रेलि खुंगोन। आसामनि काछाराव हाथियार लानानै हानजाया ट्राक लुथिदों। 14.7 लाख रां खावदों। गौरब गगैआ गाहाय मन्थ्रि मदिनिसिम लाइजाम लिरनानै जुबिननि थैनायनि सायाव थाबैनो नायबिजिरनांगौनि दाबि खालामदों। सिलचराव 9 कौटि रांनि टेब्लेटफोर जब्द। गुवाहाटीआव सासे सुबुङा बिसिखौ बुथारना गेस सिलिन्डार बेरफ्रुहोनानै गावनि न'आव अर सावना होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। बारग' BLT वेलफेयार ससाइटिया हाग्रामा महिलारिखौ BTCनि बिसायख'थियाव देरहासारनायनि थाखाय साबायखर बावो। BTCनि बायजोआव थानाय एक्स-BLT वेलफेयार ससाइटि क'अर्डिनेशन कमिटिआ BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ 2025 मायथाइनि 5थि BTC बिसायख'थियाव देरहासारनो हानायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर बावदों। सिमेन्ट सापरिनिफ्राय खौरां बिबुंसारनि गेजेरजों कमिटिआ महिलारिनि दैदेननायखौ बाख्नायनायजों लोगोसे बिथांखौ बर' हारिनि रैखागिरि होननानै बुङो। हानजाया फोथायनाय फोरमायदों दि बिथांनि दैदेननायाव सुबुं माहारिया गोजोन, खौसेथि आरो जौगाथायनि फारसे दावगालांबाय थागोन। सोद्रोमाफोरा बेखौबो फोरमायो दि BTCनि सिङाव थानाय एबा बायजोआव थानाय बर' सुबुंफोरा महिलारिनि देरहानायखौ गोग्गानाय मोनो। बिथांखौ हारिनि मिजिंफोर आरो जौगानायनि थाखाय सासे थार रैखागिरि आरो लामा दिन्थिगिरि होननानै बुङो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला क'क्राझार जिल्ला इउनिट दालाइ आसाम ट्राइबेल संघआबो BPF दोलोखौ साबायखर बावहरदों। नैथि खौराङाव दङ। मुसलपुराव बड'फानि मुसुखाखौ बुफायदों। मुसलपुर दखरा ABSUआ गोख्रों रावजों सोंखारिदों। मुसलपुर दखरा ABSUआ सासे सिनाय मोनै दुथां सुबुङा गोजोनपुरी पार्कआव बड'फानि मुसुखाखौ सिफायनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मावख'गिरिफोरा जाथायनि सायाव गोथौ दुखु फोरमायदों आरो पुलिसखौ गोख्रों आयेनारि राहा लानो खावलायदों। मुसलपुर पुलिसखौ जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनानै दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो बिथोन होनाय जादों। बिबानगिरिफोरा गोख्रोङै बुंदों दि बेफोरबायदि खामानिफोरा सुबुंफोरनि गोसोनि साननायखौ दुखु होयो आरो समाजनि गोजोनखौ हेंथा होयो। बिथांमोनहा खोथा होदों दि गोनांथार सुबुं गोसोखां खाम्फाफोरखौ रैखाथि होनो आरो ओनसोलाव गोरोबलायनायखौ लाखिनो थाखाय राहा लानाय जागोन। थामथि खौराङाव दङ। पाकिस्ताननि कुवेटायाव जानाय मोनसे गोहोगोरा बेरफ्रुनायाव सा 13 सुबुंनि जिउ खहा आरो सा 32 जोखोम। कुवेटायाव गिख्रंथाव बेमा बेरफ्रुनायाव सा 13 सुबुंनि जिउ खहा, सा 32 जोखोम। मंगलबारनि सानजौफु समाव पाकिस्ताननि बलुचिस्तान प्रभिन्सनि कुवेटा सहराव मोनसे गिख्रंथाव बेरफ्रुनायाव खमैबो सा 13 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 32 सुबुंफोरा जोखोम जायो। बे बेरफ्रुनाया जागरुन र'डआव थानाय फ्रन्टियार कन्स्टेबुलारि (FC)नि गाहाय मावख'नि साखाथियाव जादों। पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेरफ्रुग्रा मुवा लानानै फैनाय गारिया मडेल टाउननिफ्राय FC मावख'नि साखाथियाव थानाय हाली र'डसिम थाङो जेब्ला बेरफ्रुदोंमोन। थागिरिफोरा फोरमायदों दि बे बेरफ्रुनाया मडेल टाउन आरो खाथि खालानि ओनसोलफोराव खाथिनि बिल्डिंफोर आरो न'फोरनि खिरखिफोरखौ सिफायनो थाखाय थोजासे गोहोगोरामोन। बमा बेरफ्रुनायनि दान्दिसे उनावनो गुलि गावनायनि सोदोब खोनानो मोन्दों, जायनि जाहोनाव गिखांनाय सोमजिहोदों। रैखाथि हानजा आरो पुलिसआ थाबैनो जाथायथिलियाव सौहैनानै जायगाखौ रैखाथि होयो आरो नागिरनाय आरो रैखाथि होनायनि नाजानायखौ जागायो।
नोगोरमानि देहा फाहामसालिफोरखौ हाइ एलार्टआव दोननाय जादों। गिबि खौरां मोननाय सुबुंफोरनि गेजेराव 7 सुबुंफोर दं, जाय जाथायथिलियाव लोगो लोगो थैदोंमोन आरो गुबुन 7 सुबुंफोरा उनाव देहा फाहामसालिफोराव जिउ खोमादों। मावख'गिरिफोरा उनाव रोखा खालामो दि थैनायनि अनजिमाया बांनानै 13 जाबाय। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव खमैब्लाबो 2 ABSUनि जवानबो दंमोन। बे गाग्लोबनायनि दायनिगिरि आरो बमाखौ माबोरै दोननाय जादोंमोन बेखौ मिथिनो थाखाय नेमखान्थि बायदियै नायबिजिरनायखौ जागायनाय जाबाय होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ गोबां जोलैफोरनि गेजेराव मान बावनाय। बरसापारा स्टेडियामाव रिंखांदों जुबिन गार्गनि मेथाइफोरा। बरसापारा स्टेडियामाव ICC आइजोफोरनि सानसेयारि बुहुम कापनि बेखेवनाय मेचआ आसामनि अनजालु रोजाबगिरि जुबिन गार्गखौ देंखोआरि मान बावनायाव सोलायदों। बिथांनि गोसोखांथिखौ मान होनो थाखाय मोजां मोनगिरिफोर, जायगानि महरगिरि आरो हादोरारि रोजाबगिरिफोराबो ज' जानानै फैदों। देंखोआरि मान बावनायाव जय बरुवाया जुबिननि माखासे हिट मेथाइफोरखौ रोजाबदों, जेराव मायाबिनी, या आली आरो हाहिले तुमी मुकुता मणिसरे दंमोन। अंराग पापन महन्तआ गिटार दामनानै आरो माया आरो प्रीति जुबकसे रोजाबनानै मोनसे गोसो बोनो हानाय हारसिं दिन्थिफुंदों। शिलं चेम्बर क'यरआ जुबिननि मेथाइफोरखौ मोनसे मेडलि दिन्थिफुंदोंमोन, जाय मान बावनायाव गोरोबलायनाय आरो गोथौथि दाजाबदेरदों। बलिउडनि मुंदांखा रोजाबगिरि श्रेया घोषालआ माहारियारि मेथाइ रोजाबनानै हाबाफारिखौ जागायदों। उनाव बियो जुबिननि थाखाय मोनसे जर'खा बावसोमनाय महरै मायाबिनी दिन्थिफुंनो गोनांमोन। बे दिन्थिफुंनायफोरा दिन्थियो दि जुबिननि देंखोनि देंखोआ दासिमबो गोबाव समनि मोजां मोनगिरिफोरनिफ्राय लानानै लाइमोन जोलैसिम मानसिफोरजों बेसेबां गोथौवै सोमोन्दो दं। बाथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि हांगारा जरहाटसिम सौहैबाय। दिनै 10 अक्ट'बरनि फुंनि 7 रिंगानिफ्राय रायजो-राजानि मान बावनाय सोलिगोन। आसामनि अनजालु रोजाबगिरि जुबिन गार्गनि हांगारा मंगलबारखालि जरहाट सौफैबाय। बिबारजों साजायनाय गंसे गोजा गारिआ बिनि कलसखौ लामाफोराव लांफादोंमोन आरो गोबां दुखु गोनां होंगो-दोंगोखौ बोहैदों। जेब्ला बे कलसआ गावनि थांखिसिम सौहैयो अब्ला हारिमुआरि मावथि धृतिमाला डेका आरो MLA रुपज्योति कर्मीआ बेखौ आजावनानै गारिनिफ्राय मोजाङै लानानै गोदानै लुफुंजानाय जरहाट जिल्ला ट्रेजारि मावख'आव दोनहैयो। सुबुंफोरा ज' जानानै जुबिननि मेथाइ रोजाबदोंमोन आरो बिथांखौ आसामनि अराय फिसाज्ला होननानै गोसोखांदों। बिथांनि हरखाब थैनायनि उनाव गोबाङानो बिजिरनायनि दाबिबो खालामगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। MLA कर्मी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि श्राद्ध फालिथायफोरा जोबजासिम कलसआ ट्रेजारि मावख'आवनो थागोन। बेनि उनाव बेखौ रायजोआरि मान बावनाय थावनियाव लांनाय जागोन। दिनै बुधबारखालि फुंनि 7 रिंगानिफ्राय जुबिननि हांगारखौ रायजो-राजाफोरा मान बावनो थाखाय जरहाट स्टेडियामाव दोननाय जागोन। बेयो 13 साननि उनाव जोबथा बिदाय होनाय हाबाफारिनि बाहागो जागोन। जिल्ला खुंथायआ मानसिफोरखौ फैनानै मान बावनो थाखाय गोबां राहा खालामना होदों। बिथांमोनहा गुबुन गुबुन नेमखान्थि आरो मान बावनायनि थाखाय स्टेडियामनि सानजा जोबनायाव जर'खा जन फसंदों। मन्त्रि बिमल बरा, जिल्ला कमिशनार आरो पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट लोगोसे गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा जरहाट MLAजों लोगोसे बे बेबस्थाखौ नोजोर होगासिनो दं। द'थि खौराङाव दङ साहा बागाननि मावथिफोरा तिनिसुकिया आरो डिब्रुगड़आव मोनसे रेली खुंगोन। आपार आसामनि साहा बागाननि मावथिफोरा 8 अक्ट'बराव तिनिसुकियायाव आरो 13 अक्ट'बराव डिब्रुगड़आव गोलाव समनि दाबिफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लागोन। बे हानजा सुरनाया तिनिसुकियानि ITI फिल्ड आरो डिब्रुगड़नि मनकट्टा साहा बागाननि फुजा फोथाराव जागोन। बिसोरनि गुबै दाबिफोरा जाबाय बिसोरखौ शेड्युल्ड ट्राइब ST महरै गनायथि होनाय, हानि बिगोमानि फोरमानलाइफोरखौ मोन्नाय आरो खमसिन मुजुरिखौ मोजाङै मावफुंनायखौ थि खालामनाय। आसाम साहा मजदुर संघनि दैदेनगिरिफोरा बुङो दि साहा फालांगिरिफोरा गोबां जोलैनिफ्रायनो आसामनि रांखान्थिखौ हेफाजाब होबोगासिनो दं, नाथाय दासिमबो बिथांमोनहा हानि मोनथाय, सावस्रि, थाग्रा न', सोलोंथाय आरो गोग्गो दैसिम सौहैनो हायाखै। सामलायगिरिफोरा आसा खालामदों दि रोजा रोजा खामानि मावग्राफोरा बाहागो लागोन, जाय बागान सिबिथाइफोराव गोहोम खोख्लैनो हागौ। बिसायख'थि खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगो बे रेलीआ गनायथि आरो न्यायनि दाबि खालामनाय साहा हारिनि मोनसे गोख्रों बिबुंथि महरै नुनो मोनो। 7थि खौराङाव दङ आसामनि काछारआव हाथियार लानानै हानजाया ट्राक लुथिदों, 14.7 लाख रां खावदों।
साबा साद' हाथियार लानानै सिखाव खालामग्राफोरनि हानजाया मैया काछार जिल्लानि सन्निघाटनि साखाथियाव सिलचर आइजल राजा लामायाव गंसे मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकखौ हमनो हायो। बे ट्राकआ मिज'रामनिफ्राय थांगासिनो दंमोन जेब्ला लुथिनाय जाथाया जायो। सिखावफोरा गंनै मटर साइकेलजों फैदों आरो गारि सालायगिरि आरो लोगो सालायगिरिखौ हाथियारजों सिगिदों आरो 14.7 लाख रां नोगोद रां लानानै थांदों। जाय थांखिया जाहाजाव थानाय मुवा बेसादफोरनि रां होनायमोन। खाथि खालानि सुबुंफोरा जाथायखौ नुनानै आखाय होनो नाजायो नाथाय गाग्लोबग्राफोरखौ होबथानो हायाखैमोन। बेनि उनावनो पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। ट्राकनि बिगोमा कुजबुल हुसैना धलाई पुलिस थानायाव अजद होनानै साबा सन्देह गोनां सुबुंफोरनि मुं लानानै अजद होदों। बिसोरनि मुङानो जादों गुले आहमेद, आजाद हुसेन, कामरुल आहमेद, रुकिब हुसेन आरो हिपुला लास्कर। सन्देह गोनां सुबुंफोरनि गेजेराव सासे गुले आहमेदखौ थांनाय माखासे सान सिगां गुबुन मोनसे खावनाय जाथायजों लोब्बा खालामनानै खानाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा दा सुलुंफोरखौ नायबिजिरगासिनो दं आरो आद्रा थानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो थाखाय खामानि मावगासिनो दं। 8थि खौराङाव दङ गौरब गगैआ गाहाय मन्थ्रि मदिनिसिम लाइजाम लिरनानै जुबिननि थैनायनि सायाव थाबैनो नायबिजिरनांगौनि दाबि खालामदों। प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो लक सभायाव बेरेखा दोलोनि लेङाइ दैदेनगिरि गौरब गगैआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनिसिम गांसे लाइजाम दैथायहरनानै जुबिन गार्गनि हरखाब थैनायनि सायाव गोख्रै आरो पारदर्शी नायबिजिरनायखौ दाबि खालामदों। गावनि लाइजामाव गगैआ बे केसनि गुबै दायनिगिरि श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ सिआइडिनि सिगाङाव नुजाथिनो थाखाय बारायनाय समखौ लानानै सोंथि दैखांदों। बिथाङा दाबि खालामो दि दायनिगिरिफोरनि फारसे बेफोरबायदि गुरै आखु दिन्थिनाया गोनांथार फोरमानफोरखौ फोजोबस्रांनो खाबु होनो हागौ। बेजों लोगोसे गगै बिथाङा जुबिन गार्गनि दाबिफोरखौ बेरेखा खालामग्राफोरनि हेंथायै पुलिसआ गोख्रों राहा लानाय आरो खानायनि सायाव दुखु फोरमायो। बिथाङा बेखौबो खावलायो दि नोगोरारिफोर, गोजोन सोमावसारगिरिफोर आरो नखरनि सोद्रोमाफोर जाय जुबिननि न्यायनि थाखाय बाथ्रा बुंगासिनो दं बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ होनना बिथाङा बुंबावो। 9थि खौराङाव दङ सिलचराव 9 कौटि रांनि टेब्लेटफोर जब्द। काछार पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै गावसोरनि हाबाफारिखौ सोलिहोबाय थादों आरो थांनाय मोनायाव 30,000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामदों। मोनसे खौरां मोन्नायनि गेजेरजों पुलिसआ सिलचरनि आइजल बाइपासआव गंसे ट्राकखौ हमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला मिज'रामनिफ्राय फैनाय ट्राकआव मोनसे सिक्रेट कम्पार्टमेन्ट दंमोन जेराव ड्राग्सफोरखौ दोनखोमानानै दोननाय जादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि बेसेना 9 कौटि रांसो। काछारनि एसपि नमल महतो बिथाङा मिथिहोयो दि बे केसखौ मिज'रामनिफ्राय जगायनाय जादों। नाथाय बे जाथायजों लोब्बा खालामनानै दासिम रावखौबो हमनाय जायाखै। 10थि खौराङाव दङ गुवाहाटीआव सासे सुबुङा बिसिखौ बुथारना गेस सिलिन्डार बेरफ्रुहोनानै गावनि न'आव अर सावना होदों। गुवाहाटीआव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों जेराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनानै गेस सिलिन्डार बेरफ्रुहोनानै गावनि न'आव अर सावना होयो। गुवाहाटीआव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों जेराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनानै गेस सिलिन्डार बेरफ्रुहोनानै गावनि न'आव अर सावना होयो। पुलिसनि बायदिब्ला कुन्दन मुंनि दायनिगिरिया सिलिन्डारनिफ्राय गेस ओंखारनानै अर खामनायनि सिगां गावनि बिसि अनुराधाखौ बुथारदों। बे गोहोगोरा बेरफ्रुनाया न'खौ आबुङै सिलिंखार खालामो। पुलिस हानजाया जाथाय जायगायाव थांनानै नायबिजिरनाय जागायो। आद्रा थानायफोरखौ नायबिजिरनो आरो फोरमान बुथुमनो थाखाय फरेन्सिक एक्सपार्टफोरखौ लिंहरनाय जादों। बिबानगिरिफोरा बे दायनि गुबै थांखिखौ नायबिजिरगासिनो दं। फारसेथिं दायनिगिरिफोरखौ संदाननानै हमनो नाजागासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।